बरायबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों लोगोफोर आंनि बे भिडिअआनो जागोन मा होनना बुङो फुंनि ब्रेकफास्टनिसो जागोन दै भिडिअआ लोगोफोर माने बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नाजाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांदो आरो ब्रेकफास्टखौ एसे दिन्थिनानै होदो नैबे जाबाय माकाना आंनि ब्रेकफास्टआ नै बिदि बेनिफ्राय आरो नैबे जाबाय जोंहा पापाया अमिता मा होनना बुंगोन बेखौ मैदुफुल न'नि अर्गेनिक न'निमोन दै बेयो न'नि बरिया न'आवनो दंखायो आं सिगाङावबो दिन्थिखानायमोन नोंथांमोननो बेनिफ्राय आरो लोगोसे जाहैबाय जोंहा नैबे ड्रागन फ्रुइट बेखौथ' मिथिखायो बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय थालिर आरो जोंहा बुट बेनिफ्राय काबुलि बेनिफ्राय आरो मुग नै बिदिनो बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय फिसाजोनि बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय आंनि एनार्जि ड्रिंक नै बिदि आरो ब्रेकफास्टआ माने जानायनि स्टाइलफोरखौ आं एसे सोलायनो गोनां जाबाय मानो होनना बुङोब्ला देहाया देरद्रायबायमोन गिदिरद्राय जाबायमोन गोबाव जोरनायनि थाखाय दायो थारमाने फुरा मेन्टेनेन्सआव दङ आरो बर्थमान थारमाने जिमावबोथ' थांनो हाया नालाय जिम थांनाय जाया ओंखायनो फुङाव दसे एक्सारसाइस खालामनानै बिदि ब्रेकफास्ट खालामो ब्रेकफास्ट खालामखांनानै मथा मथि 10टा 11टासोआव एसे मा होनना बुङो ओंखाम जासिगोन जानानै फुरा सानसे बिदिनो थानानै मथा मथि 5टासोआव आरो जासिगोन आरोना बेनिखायनो नोंथांमोनाबो बेखौ सोलोंदो देहानि थाखाय मोजां आङो मथा मथि वेटआ गोबां जाबायमोन आंहा मथा मथि 85 86 जाबायमोन आरोना बेनिफ्राय दायो फैयै 15 दिन आङो बेफोरबायदि डाइट खालामनानै मा होनना बुङो दायो 82आव आङो लाबोनो हाबाय 85 86निफ्राय 82आव लाबोनो हाबाय आरो दायो बर्थमान 15 दिनाव अब्ला आरो आङो टारगेट खालामदों मथा मथि डिसेम्बर आरो जानुवारिनि गेजेराव मथा मथि 75 किल'आव लाबोनो नाजादों आरो देहाखौ लोगोफोर जानायाथ' मथा मथि बेदरा 15 दिनाव गेजेराव खननै जाबाय जानायालाय दरथाम खननै जादों आं जेबो जायो आरो मा होनना बुङो जानांगोनबो खिन्थु फुरा मेन्टेनेन्सआव जानांसिगोन आरो दा लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन बिदिनो नोंथांमोननो माखासे भिडिअ दिनैनि बे फुंनि ब्रेकफास्टनिफ्राय लानानै आरो माखासे भिडिअ आङो दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना दे अब्ला मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावगार दे लोगोफोर फैफाबाय थादो आंजों सानसे नोंथांमोना आं बबेयाव थाङो आं मा खालामो आङो नोंथांमोननो गुवारै दिन्थिनो नाजागोन दे अब्ला फैफाबाय थादो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो गोनां हाया थानो सेराव फैयालासे बुरखाय हाया जायो फाग्ला आयराखि नों सना फिथर बिबारांदि गेवलांबाय मोदोमफ्रुबाय बिखाया आंनि बाफै नों सिखिरि जाना जाफुंगोन आं सोबों बिदै लायनोसै लोगोफोरनि लान्च दिनैनि लान्चआ जाबाय नै जोंहा नारजि ओंख्रै बेनिफ्राय आरो नैबे माथाय दाउ बेदर दां
नारजि दाउ बेनिफ्राय बेसेबांखिनियानोसै आरो सिम्पोल खाना लोगोफोर जालायनोसै मिथिबाय माने बुहुद खम जाबाबो होमबाबो थारमाने दाउआबोथ' आंथ' जाला नारजिखौल'सो जागोन आं लोगोफोर माने बेदर बासिथ'दों दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आरो दिन्थिगोन आरो दिनै बोथोरा ओरैबायदि मोजां अखा हादों खिन्थु अखा हानाया जोंनि थाखाय मोजांबो होनना बुंजाजोबा मानो होनना बुङोब्ला गोबां मानसिफोरा माइ हादोंमोन दायो मा जागोन बुजिनानै मोनला बोथोरनि माबाखौ मा होनना बुङो बेबो गावनि सम बायदि फैगोन माने दायो गोबां आबादारिफ्रा थारमाने नस्थ' जानो हागौ आरो जुदि अखाया बांद्राय हाबाय थायोब्ला खिन्थु फारसेथिं मोजां जादों दंफां लाइफांनि थाखाय आरो हाद्रि गोबां जाबायमोन बेनि थाखाय मोजां नाथाय आबादारिफोरनि थाखाय जायफ्रा माइ हाबाय बिथांमोननि थाखाय थारमाने एसे उसुबिदा जासिगोन एसे माने गोबां उसुबिदा जानो हागौ आरो आंथ' गामिथिं थांदोंमोन नुबोदों ओरैबायदि गुवार माइ हाना दोनदों जोंहाबो न'आव हादोंमोन दिनैनिफ्राय मा जागोनथाय आं बादा होबोनो सानदोंमोन हाथ'नांला होननानै नाथाय बुंबोनाय जायासै दा नै अखाया हामारबायसो लोगोफोर दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था दिन्थिगोन